सिरि सिरि हाबा होखुमाबाय बैसोआथ' 18 बोसोर जाखायाखै हाबा होनो गोसो गैयाबा एबसुखौ नागिरलायबाय हाबा होबाय 6 माससो सोलिबाय सादिया 6 मासनि उनावनो हिनजावाबो सोरजोंबा रायलायो उसुं खोनाथिं हौवायाबो सोरजोंबा रायलायो ओरैबो रायलायो संसार होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोना जोंसो गोदो हाद्रि बालाजों बिदि गेलेयोमोन दा जुदानिमोनजों जोंजों एसे समान रखम नालाय जुदानिमोनजों जों ओरैजा हाद्रि बाला गेलेना हाबाबो जालायोमोन बे फैसाया माबा आरो जार्मन बिलाइ दखानाव ओरै बायदिंलायनाय मोनाबाय होनबाय बै माबा बाद्रि बाला न'खौबो नै सिफायजोब्बाय गैलानो र' जेबो सिरियास गैया दा एखे बुस्थु सिरियास होननाय मोनसे बुस्थु गैया हाबा जाबाय बेबो जोलायमारिया बोसोरसे जास्लायबाय गानलायलायबाय ओंखायनो मालाबा सानो मासि मोजांलै बे समावसो जोनोम जानांगौमोनलै आं बिदि सानलांदों थारमाने लालाय गारलाय 15 जनसो लागोमोन लांनो जालांदों गोसोफ्रा गारबानो जायो नालाय आरो बे गारजानायखौबो लाग्रानि आंखाल गैयालै हाबा मा समाज जालांखो बेलाय नंगौना नङा दे लाबोबाय 6 मास हाबा जाबाय गारलायबाय बेबो गोसोथोलायबाय पापौ बे समावसो जोनोम जानांगौ ओंखायनो आं मालाबा ओरैजाय सानो आंनि फिसालायासो आं जानांगौमोन दे होनना ओमफ्राय आंनि फिसालाया थारमाने आं जानांगौमोन आरो ओमफ्राय आंनि फिसाला जानांगौमोन सोलायलायनांगौमोन थारमाने बेबायदि सानलायनांगौ आरोखि दा ओंखायनो एसेबां सिरियास गैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्रा नंगौना आं बै गार्लफ्रेन्डफोरखौ बुंदों आरोखि दा नोंनि गोसोथोनायखौ नों मोजां खालामनो हायो ना मोजां खालामनो हायो नोंहा जुदि सिन्था खालामोबा बेखौनो हाबा लागोन नों सिन्था खालामनो हायो संसारा नों जाहैगोन नों बुंनो हायो मोजां फरिखा खाथि फैबाय माथो नोंलाय ओरै थेरायावसो थांदों ना दुर्गा फुजायाव थांदों माबार फैलाबाय नाबा गाजाखौनो आंजों मा दाबो फैला दुर्गा फुजायाव थांनो नागिरनाया मालाय सोमसिफोरा थांजोब्बाय सोमखोरजों सोमसिजों बिसोर नुगो थारमाने उल्था गोजा दा बेखायनो बेबायदि जानांगोन नों आंखौ हाबा खालामबा मास्टार जानांगोन नों आंखौ हाबा खालामबा प्रफेसार जानांगोन नों आंखौ हाबा खालामनोबा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननांगोन स्टार मोननांगोन डिस्टिंसन मोननांगोन होननानै बुंनांगोन मा नों आंखौ नांगौबा बाइक लानांगौ बिदिसो जानो नङा होनबा आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंना फोजोबनोसै बुंगौ मानो लावलांगौ फैसायाबा बेसेबां हरो सन्देह जालाङो 1 घन्टायाव 1 लाख करे 1.5 घन्टा जाबाय 1.5 लाख 2 घन्टा बा 2 लाख दा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों बेहाय गोबां मास्टारफोर दं हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला काम्सआवबो हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला काम्सआवनि रियेल मोनसे खोथाखौ आं बुंगोन दा